महाकुमाव फिन आरोबाव सोमजिदों सिबियारिफोरनि गिख्रंथाव होंगो दोंगो जेराव गासै 9 सुबुंफोरनि जिउ खहा जायो। बे जाथाया थांनाय सनिबाराव गोदान दिल्ली रेलवे स्टेशनाव नुजाथिदों। थांनाय सनिबाराव गोदान दिल्ली रेलवे स्टेशनाव सिबियारिफोरनि गिख्रंथाव होंगो दोंगोआव 11 आइजोफोर आरो 4 गथ'साफोरखौ लाफानानै खमैबो 9 सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन। फारसेथिं 1 दर्जननिबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बे दुखुनांथाव जाथाया बै समाव सोमजिदोंमोन जेब्ला हरखाबै दावबायारिफोरनि बांनाय होंगो दोंगोआ प्रयागराजआव थांनाय महाकुम्भनि थाखाय थांनाय ट्रेनफोराव गाखोदोंमन। डिप्युटी कमिशनार अफ रेलवे बिफाननि बादिब्ला प्लेटफर्म नम्बर 14 आव महाकुम्भनि थाखाय थांनाय प्रयागराज एक्सप्रेस दंमोन, जायनि जाहोनाव लाख सुबुंनि होंगो दोंगोआ सोमजिदोंमोन। बेनि अनगायैबो स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस आरो भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेसआ डिले जानायनि जाहोनाव प्लेटफर्म नम्बर 12, 13 आरो 14 आव सिगांनिफ्रायनो दावबायारिफोरनि मोनसे गिदिर थुबुर जानानै दंखायोमोन, जायनि जाहोनाव बे दुखुनांथाव जाथायजों दावबायारि आरो सिबियारिफोरा मोगा-मोगि जानांदोंमोन। रेलवे बिफाना मोनसे मावख'आरि बिबुंथियाव बे जाथायखौ दुखुनांथाव होनना बुंथियो आरो मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरनाया जागायबाय होननानैबो रोखा खालामो। होंगो दोंगोआव जिउ खहा जानांनाय नखरफोरनि थाखाय 10 लाख रांनि राङारि अनसुंथाइ फोसावनाय जादों। गोब्राबै जोखोम जानायफोरनि थाखाय 2.5 लाख रां आरो एसेल' जोखोम जानाय सुबुंफोरनि थाखाय 1 लाख रांनि अनसुंथाइ फोसावनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो रेल बिफाननि मन्त्रि अश्विनी वैष्णवआ जाथायाव बोलि जानांनाय सुबुंफोरनि नखरफोरनि थाखाय दुखु फोरमायो। महाकुम्भआव फिन आरोबाव सोमजिदों सिबियारिफोरनि गिख्रंथाव होंगो दोंगो जेराव गासै 9 सुबुंफोरनि जिउ खहा जायो। बे जाथाया थांनाय सनिबाराव गोदान दिल्ली रेलवे स्टेशनाव नुजाथिदों। थांनाय सनिबाराव गोदान दिल्ली रेलवे स्टेशनाव सिबियारिफोरनि गिख्रंथाव होंगो दोंगोआव 11 आइजोफोर आरो 4 गथ'साफोरखौ लाफानानै खमैबो 9 सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन। फारसेथिं 1 दर्जननिबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बे दुखुनांथाव जाथाया बै समाव सोमजिदोंमोन जेब्ला हरखाबै दावबायारिफोरनि बांनाय होंगो दोंगोआ प्रयागराजआव थांनाय महाकुम्भनि थाखाय थांनाय ट्रेनफोराव गाखोदोंमन। डिप्युटी कमिशनार अफ रेलवे बिफाननि बादिब्ला प्लेटफर्म नम्बर 14 आव महाकुम्भनि थाखाय थांनाय प्रयागराज एक्सप्रेस दंमोन, जायनि जाहोनाव लाख सुबुंनि होंगो दोंगोआ सोमजिदोंमन। बेनि अनगायैबो स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस आरो भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेसआ डिले जानायनि जाहोनाव प्लेटफर्म नम्बर 12, 13 आरो 14 आव सिगांनिफ्रायनो दावबायारिफोरनि मोनसे गिदिर थुबुर जानानै दंखायोमन, जायनि जाहोनाव बे दुखुनांथाव जाथायजों दावबायारि आरो सिबियारिफोरा मोगा-मोगि जानांदोंमोन। रेलवे बिफाना मोनसे मावख'आरि बिबुंथियाव बे जाथायखौ दुखुनांथाव होनना बुंथियो आरो मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरनाया जागायबाय होननानैबो रोखा खालामो। होंगो दोंगोआव जिउ खहा जानांनाय नखरफोरनि थाखाय 10 लाख रांनि राङारि अनसुंथाइ फोसावनाय जादों। गोब्राबै जोखोम जानायफोरनि थाखाय 2.5 लाख रां आरो एसेल' जोखोम जानाय सुबुंफोरनि थाखाय 1 लाख रांनि अनसुंथाइ फोसावनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो रेल बिफाननि मन्त्रि अश्विनी वैष्णवआ जाथायाव बोलि जानांनाय सुबुंफोरनि नखरफोरनि थाखाय दुखु फोरमायो। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससी, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससी, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससी, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनाया एसे गुबुन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायोमोन, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, मालामा जानाय, जिउमा जानाय बिदिखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंलिश क्लास जाजोबो गासैबो।
मेरा क्वांट में एक्चुअली ख़राब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। RBT Coaching Instituteआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै लो कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, lifetime membership card, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा RBT Coaching Instituteआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलोंनो हागोन।